खुसिया ना ओंखारसोदोंलै जों गामियाव ना गुरनो थांनि ना गुरनो थांनि ना हमनो जों गामियाव ना ओंखारसोदों हालेवनायाव दा ना हमनो खारगासिनो ना गुरग्राफ्रा होबायानो ना गुरनाया ना गुरसोदों mana mana le gur beda mana kayak beda ini kau baik ya bisa apa nak om nak deh dan tak di mana deh kau baik kan nang mana nang mana mana kau masih mana karbai sis ini oh siapa mendelek siapa mendelek babuan ini babu nih babuan mencoki moनसे बेलेग जायगायाव थांलायनोसै इबा ना गुरखांलायबाय मोनसे जायगायाव दा बै मोनसेयाव थांलायनोसै ओइ फालो हिनजावफोरा ना गुरनो थांगासिनो गांजेमा मोनाखै नामा रावबो बखिनायाव खुसिया बुदोंमोनलै दानि ओइ हंला हा लाखांबाय दानि नोंलाय मानो एसां लासै नांगौ मोननो नाङाखै नोंलाय वा ओइ मालाय खुसिया मोनलायलांबाय सेनबो सादों ओइ बेलेगसै हाखाबसेयालै खबाइखौ राखेना लालाय ट्रेक्टर खिबु होसो होनानै हालेवग्रायानो गदो ना मोनदो गैया दासो फैदो बिथाङा नोंसोरलाय ना मोनाखै मोनाखै दासो फैदो दहायनो दोङो नोङो नायनि नाखौ नायनि नै बिथाङाबो जेखाइ लानानै जमगासिनो बिथाङा ओरैनो ना हमनो रोङा मुवा फैगासिनो बिथाङा ओरैनो खारफाबाय थायो बे सासे खबाइ गंनै हनै खबाइ मोनसे बुरदि जाबा खबाइ मोनसे सोगोन सासे दानि बेदलाव बाजानानै ओइ आजागासिनो नै सानद्रै लानानै फैदों दा जाबाय प्रब्लेम बबेयावलै
Liau no. Oh iya. Location. Mende, nam mende le. Oke, nam mende. Wah, lari-lari. Lari-lari na gurgafra. Lah na gurgafra. Ini makanya. Tayo YouTube out. Na gurgafra. Tekra bhai problem ta de. Tekra ma ta de. Siap. Siap. Mundur mana ke Indra? Mundur na? Ito no, mundur na mana ke? Oke? Paisi na nai. Paisi na nai. Wah. Siapa mundur na?